लोगोफोर आं मेहेन्दी आखियैनि सिगांनो थ्रेडिं खालामग्रोनानै लाबाय आरोना ओमफ्रायसो मेहेन्दिखौ आखिबाय थासिगोन आं थ्रेडिंबो जानो मोनथाराखैमोन नालाय बेनि थाखायनो खालामग्रोनांबाय आरोना हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि अनजालि बसुमतारी इउटुब चेनेलाव फिन खनसे बरायनाय थाहरबावबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङै दं आंबो मोजाङै दं लोगोफोर दिनै आंनि मेहेन्दी आरोना ओमफ्राय नै मेहेन्दी फुनग्रा बिब'आ दिनैसो लोगो मोननो सनाखौ दायो मेहेन्दिखौ फोनबाय थानोसै लोगोफोर आंनि मेहेन्दी जासिगोन मेहेन्दी फोनजाग्राया सोर सोनाय गोमाखो बेनो खोमा बेटारिया एसे मोजां Şurada. Mehendiyaनो idiyaनो गोजा मोनसे Gabriel ना शर्मा गई आंनि मबाइलखौ मोनाखै वाह वाह क्या नजारा है मोजां नुदों नुवाखै इसोरलाय खोनायाखै सल' नांगौमोन ना देंखननि मा सल' छुपा के रखूंगा तू मान मेरी जान मैं तुझे जाने ना दूंगा